दीपक बसुमतारिया गोमानानै दं। 36 बोसोर बैसोनि दीपक बसुमतारिया गोमानानै दं। क'क्राझार जिल्ला नायगाव दख'रानि सिङाव थानाय बाक्सामारा गामिनि थागिबि बिफा मेख्ल' बसुमतारि आरो बिमा आसारि बसुमतारिनि फिसाज्ला दीपक बसुमतारिया थांनाय अक्ट'बर दाननिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो न' फारसे फैफिनाखै आरो न'खरावबो बहा दं खौरां हराखै। न'खरनि सोद्रोमाफोरा दीपक बसुमतारिखौ गोबां जायगायाव नागिरबाय, नाथाय दुखुनि बाथ्रा दीपक बसुमतारिखौ जेरावबो नागिरनानै मोनासै। बेनिखायनो दीपक बसुमतारिनि बिमा आसारि बसुमतारिया जोंनि खौरांनि गेजेरजों बहाबाफोर सोरबाफोर नुसनदोंब्ला नैबे 8135893216 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों। जोंनि न'खराव आंनि फिसाला दीपकनि थाखाय आङो बेहाय निउसाव हरनो होननानै आं नोंसोरखौ लिंहरदों आरो निउसाव हरनो होननानै मबाइलाव हरनो होननानै। आंनि फिसाला दीपकआ माइ गायखांनानै गावनो बे माबानो आं थालालै होननानै थांदों, खामानि मावहैलाबायनोसै आं होननानै थांदों बेग लानानै। बेनिफ्रायनो खबरानो गैया आरो गोबावसै। आसिन कार्तिकआवनो जाहैबाय माबायाव थांदों, मा होनो भाद्र मासाव दालाय माइ सोमखाङा होनबा गायखांनानै बे मासाव माइ सोमखांनानै एम्फौनि बे माइयाव एम्फौ जादोंना बेखौ बिगुमै बिबोनां मुलि सारहैनानै ओमफ्राय बिगुमैजों थांफाफिनबाय बेलांमारिनिफ्राय न'आव फैफिननानै ओमफ्राय थांबाय अखानायै आंखौ दा नागिरबो होननानै, आंखौ दा नागिरलै जेरावखि थाया बिदि होनबाय। आं नोंसोर थैदो बिदि होनबाय। आं जेरावखि थाया आंखौ दा नागिर होनबाय। दाख्लै आङो ओमफ्राय मानसिफोर खिन्थानायखाय सापागुरियावबो नायबाय आङो। बे मदिना आइ कार्डखौनो लानानै नायदों आरो बै बाजै हटेलाव दं होननायखाय बाजै हटेलाव नायबाय आं। बेबो मदिना आइ कार्डखौनो लानानै नायबाय। ओमफ्राय फिरफिलियाबो बर'सो आरो बेखौ लानानै मोनब्रैसो जादों हटेल गिदिंनाया बे फिरफिलिजों। ओमफ्राय आङो थिनालियावबो नागिरहैदों बेनि आघन मासाव आरो। मबाइल गैयामोन नोंनि फिसालानाव? मबाइल गैया, मबाइलबो गैया, बेनाव भटार आइ कार्डबो गैया, जेबो गैया, डकुमेन्टस गैया। बेसेबां बैसोनिमोन? मानसिया हाबा जाबाय ओमफ्राय हिनजावाबो संसार जाया फिसा खाङा होननानै खारबाय। गोबावसै 6-7 बोसोरानो जाबाय हिनजाव खारनाया, गोबावसै। हिनजावालाय बै दाउखिबारि बासबारिनिमोन आरो। थांनायनिफ्राय खनसेबो न'आव फैफिनाखै? फैफिनाखै। खबरबो लानाय खबरबो गैया, रायज्लाय मोननाय जायाखै। गैया, हिनजावाबो खालांनानै फैफिनाखिसै। सोरखौबाफोर आङो बे फिसालाखौसो नांगौ। औ, फिसालाखौसो नांगौ। बे आंनि मबाइल नाम्बारजोंनो जेरावखि थाया बे आंनो मबाइल नाम्बारावनो फन हरथोंसै आरो आंनो खिन्थाहरथोंसै दङबा आरो। दं होनदों नायगिरिफ्रा, जेरावखि थाङा ओरै साहाथिं दं होनदों, साहा खनाथिं दं होनदों। जायगाखौ खिथाया आरो, जायगाखौ खिथाया। सोङो आङो बबे जायगा बबे खन्द'आव। मानसिफ्रा खिथाबाय नालाय सापागुरियाव दं, नायबाय गैया। ओमफ्राय नै दा मोनायावनो बेनि थाखायनो बे गाज्रिजों हाबनानै खालांदों थांदों होननानै बुंलायलाय। दा बेखौनो दिनै फुजा दं आरो, बेसेबांबा गिदिर फुजा दं। नांफिनथारगौ आंनो। औ, फाग्लाबाबो जग्लाबाबो आंनि फिसाखौ नांगौ। जौआ बिराद लोङो मानसिया, जेराव मेरावनो जौ लोंनानै उन्दुना थालाबायो, खांग्रां खुग्लुब बिदि। आरो ओंखाम जानोबो थिग गैला बि गैला, खुन्थें खांग्रां जेराव मेरावनो लोंसै उन्दुना थानोसै। बेहायनो माबाफोरसो अफायबाफोरसो लोंनानै उन्दुना थाबाय नामासो नंदों आरो आं गोसोजों। मोनसे फोसावथाय, बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो
फ्री एसेट गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।